जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो जेसेबांखि खोथा बुङा मानो फेरेंगाया ओरैबो खस्थ' मोनदों ओरैबो खस्थ' मोनदों। माब्रै बिथांमोना मोनफा मोनफा मा खालामगासिनो दङ माब्लाबा जोंनि बिटिसिनि खोमा हाख्लाबदों फारनै खोमाखौबो हाख्लाबदों माब्लाबा जोंनि बिटिसिनि आगदा आगसि आखाइ दानदों नंगौना नङा दाननानै दाना लाङै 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 बिदियाव हरै हरै जोंहा मा जाहैदों येस मेन लिडारफोर गोजा बिनि अनगायै जेबो गैया येस मेन हब सार हब मेडाम ना बेल'सो बिनि अनगायै जेबो गैया। नों बिटिसिनि नोंनि बिटिसिनि माब्लाबा बे खोमा हाख्लाबना लांजादों खारन माखासे गोनांथि जिनिसखौ दानख्लाबजादों आरो माब्लाबा नोंनि कयेकटा जिनिसाखौ नोंनि आगदा आखाइखौ बिटिसिनि आगदा आखाइ दानना लांजादों बरंस दिनैहाय फेरेंगामोननि आगदा आखाइ बेफोर आगसि आखाइ गुबुन मोनसे जायगायाव दाननानै लांजादों थाल मोनाखै थाल मोनदों बिसोरथ' बिराद गोरों लेखा गोरों मानसि ना पलिटिसियान महा डाइनामिक लिडार नङा होनबा मिस्टार रनजित बसुमतारी EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि डाइनामिक लिडार साननो हनो गोरों एज ए हल बर' जाथिनि बर' हारिनि खोथा मोजां सिन्था खालामनो गोरों दैदेनगिरि दा जाहैफिनलायबाय मा NIA केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोदों नंगौना नङा बेखौबा माब्लाबानिफ्रायनो मेथाइखौ खनगासिनो दङ फेरेंगा मोना मेथाइ खनगासिनो दङ लाबोबाय फैबाय सफैबाय XYZ नंगौना नङा बुंदों नाथाय केसनि बेलायावबो बिथांमोना बुंबाय थादों केसनि बेलायाव बुंबाय थादों हाइनेस केसनि बेलायाव बुंबाय थादों नन हाइनेसनि केसनि बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना सोर बुंबाय थादों नैबे डाइनामिक लिडार जौनि जायगायाव गाइखेर लोंग्रानि लिडार बे ओमफ्राय जिखियानो जाया फ्रुट्स जाग्रानि ब्रेन गाइखेर लोंनानै बाथ्रा बुंग्रानि ब्रेन दिनै मा जानो थांगासिनो दङ मा जानो थांगासिनो माने NDBनि बिनि शिष्यफ्रा फेरेंगानि शिष्य होनना बुंगोन ना मा होनना बुंगोन फिसा फिसौखौ नङा होमबा फेरेंगायाथ' हाग्रायाव थानाय समावथ' महान लिडारमोन ना बिनोबोथ' थानाय जानाय उन्दुनाय मानाय सेंग्राफोरा हैदोंमोन महान लिडारमोन दा सफैनानै बै गथ'फोरनि केस बेफोरखौ साननो गोसो गैया माब्लाबा लेडिस आर्मिफ्रा बिथांनाव फन हरो बिथांनाव फन हरो अब्लाना मा बुंहरो जाहैदों खुगायाथ' मोजां नंखाया बै गाइखेर साहानि जायगायाव गाइखेर लोंग्रानि लिडारनि खुगायाथ' मोजां नङा गयनि जायगायाव ग्रेप्स जाग्रानि खुगायाथ' एकदम लेथ्राथार ना एकदम अगियानथारनि माने रावसो ओंखारो माने बुङोब्ला दा दुखु मोनबावगोन दा मा बुंबावदों केसखौ लाबोबाय फैसाखौ जों सरखाराव थागारदों सरखाराव थागारदों फैसा हरनो नङाबा NDBनि जायफोर हाइनेस केस जायफ्रा कट गानांबाय थाग्रा एभ्रि मान्थ 5,000खौ हरनांगौसो एभ्रि मान्थ हरनांगौसो जाय सेंग्राफोरानो थाङा मानो दा बुंनाय बायदि जायो फेरेंगाखौ NDB होनगोन ना मा होनगोन लासिं सिंनो लाजिनोबो ओंखारो बियो बे EM डिपार्टमेन्टखौनो लुबैनानै इलेक्सनखौ देरहानोथारनो लुबैनानै बा बे पावारखौ माने मा होननानै बुङो बिदिखौ पावार लुबैसुला लिडारसो बियो NDBआव बियो एसे आन्दाज दङ खारन सियाल ना बियो एसे सियाल होननांगोन ना मा होननांगोनथाय बेखौ फेरेंगाखौ NDBआव थांबाय लिडार बिबानखौ आं मोनखागोन जेरैखि जायाब्लाबो सिन्थाधारायाथ' बेना सिन्थाधाराया साननाय हनाया मोजां नंखाथारा बे आरोखि थांबाय थांनानै नै फैफिनबाय NDBआथ' ओरै मोननै आफादा R ग्रुपनो P ग्रुपनो माबा माबि ग्रुपआ सिजफायारावनो दंजोबो सिजफायाराव थायोबा जोंबो मालाय बेसेथो हाग्रायाव थानो हानाय नंगौना नङा म्यानमारावलाय बेसेथो गोबाव थानानै जानो हानाय
बे अंकआ दं बिहा बे अंकआ दङ बिहा हिसाबै ओरैनोथ' मोननै आफादा सिजफायाराव दङ बिसोरो दिनैहाय माबा मोनसे नङाब्लाबो माबा मोनसेबाबो लानानै सहि खालामथारसिगोन बे अंकआ दङ बिनाव बिबो अंक थाबाय जेला आं सानथामसो थानानै मास मोनथामसो थाफ्लानानै एनडिएफबि नैबे डिसबेन्ड जायोब्ला आं बावहाय इलेक्सन गेलेगोन अब्लाना आं बे नैबे बिबानखौ मोनगोन बे अंकआ दङ बेनाव खिन्थु फेरेंगाया बेयाव देरहादों राजा जादों दे नेक्स्ट टाइम फार्स्ट राउन्डआवसो देरहागोन नोङो सेकेन्ड राउन्डआवथ' नों थैनोबो देरहाया नोंनि अनजालिखौ बिसिखौ लानानै बिसिबां मा गेलेयो नोंनि अनजालि बिसिखौ केम्पेइन खालामो ना मा खालामो 100 नों बैनि अनजालि बिसि बायदि 100 जन लाना नों केम्पेइन खालाम थैनोबो देरहाया नोङो मोनथिबाय आरो आं दंबावोसो नोंनि उल्थायाव मोनथिबाय नोंनि बियाबावनो माथो डक्टर सांग्रां ब्रह्म सारानो माथो टिकेट होहां थाल दंना गैया अंकआ एसे खालामनानै नाय आरो जुदि नोंसोर सानैनिखौथ' आंथ' बिराद डाउट दङ खारन दिनैहाय फेरेंगाया गावनि समस्थियावनो गावनि समस्थिनि मानसिफोरजोंनो माबायदि बाथ्रा बुंजायो आं माब्लाबा होनानै होगोन ओरैनोथ' बिराद थिफुदला बुंगोन बियो बुंगोन दा पावाराव दङ नालाय बहुद बुस्थु खालामनो हायो गोसोबा सोना दोनहैनोबो हायो गोसोब्ला लाबोनाबो दोनफैनो हायो नंगौना नङा बेफोरबायदि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय फेरेंगानि सायाव लाबोबाय थागोन एसेब्लाबो ससेब्लाबो लाबोबाय थागोन फेरेंगाया एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो जायफोर केस कर्ट गानो थांग्रा सेंग्राफोर बिसोरनो 100 थाखाबो हरफेरा 200 थाखाबो हरफेरा बियो बरंस आं बुंगोन एनडिएफबिनि जाय सोद्रोमाफोर दं कर्ट गानो थाङोब्ला केसनि थाखाय कर्टआव थाङोब्ला भबिष्यतआवबो एनडिएफबिनि जायफोर एमसिएलएफोर दं बिसोरखौ बिराद माहाजोन जानो हो बिल्डिं लुनो हो बे गबिन्दुवाखौ 5 ताला बिल्डिं लुनो हो बिनि उनावहाय पावाराथ' सब समय थागोन बेबो नङाना भेलिडिटिया जोबहांहां अब्लानि समाव एनडिएफबिनि सेंग्राफ्रा जेब्ला पावारा जोबगोन गारि टायारखौ माब्लाबा खेंना लाबोनांगौ बिनि उनावहाय माब्लाबा गारियाखौ लाखिना दोननांगौ मा थानाय बिसोरनाव जेबो गैया जागोन जिर' जागोन माब्लाबा बिसोरो ओंखायनो दा पावाराव थासान्दि जेसेबां एमसिएलएफोर दं एमएलए दङ एनडिएफबिनिफ्राय फैनाय इउपिपिएलआव थानाय ना बिसोरखौ एसे माहाजोन जानो हो जाबावथोन एनडिएफबियाव थानाय समावथ' माहाजोन जाखायासै बिसोरो हारिनि बिराद मोजां सिन्था खालामग्रामोन माने बिराद गोथाव सिन्था खालामनानै उमुखौ इदि खालाम उमुखौ इदि खालाम केलकुलेटार मारै हरग्राफोरा बिसोरनोमोन नालाय नङा होनबा कम्पिउटार थुनानै होब्लानो कम्पिउटारफोरबायदि थुना होबानो थिउ खारदो ओइ उमुक नों इदि लाबोदो होनना होफैग्रा नाङोमोन नालाय 5 बोसोर भेलिडिटिया समा सफैगासिनोबो दङ जों बै समखौबो नेनानैबो दं अब्लानि समाव रावबो आय' होननाय नङा फेरेंगा बाबु मोनथिबाय दानि नों पावारखौ थानायखौ नों सानफे सानदो नों 5 बोसोरल'सो नों जेसेबां नोंनि बियाबाव गेले बहाबा निसिमायाव गेले निसिमायावथ' 100% नों जिर' ओमफ्राय बहाबा गेले बहाबा नोंनि बिसिखौ लाफानानै नोंनि फेमिलिखौ लाफानानै केम्पेइन खालाम जिर' जागोन नोङो आं हले बुंखायो सरि नोंनि फेमिलिनि बाथ्राखौ एसे सोदेरनानै होबाय क्षमा खालाम मानो होननानै बुङोबा बुंनो नाङामोन नोंनि जायगायाव खारन नोंनो लाइनखौ होनानै लागासिनो दं नोंनि फेमिलिनि सोमोन्दै बुंगौबानि नाथायबा जोंनि जेसेबां ससियेल मिडियायाव ओंखारग्रा सोद्रोमाफोर बिथांमोनाबो थामालि बुस्थु नङा नोंनि फेमिलिखौ माब्लाबाबो बुंनो नागिरा बुंनायबो नङा आरो सम सफै जायोब्ला नों जुदि नोंनि बाथ्राया फेमिलिखौ नोंनि बिसिखौ बुंजेननानै लाबाय जेला जोंनि ससियेल मिडियायाव जोंनि लायनो आंनाबो सरि क्षमा खालाम जायफ्रा दिनै फेसबुक पेज सालायग्रा बिगोमाफोर बैसोरनोबो नोङो फेरेंगाया मोनसे बुंनो होनायनि नोंनि बिसिनि फेरेंगानि बिसिखौ बुंनो खाबु होदों आंनोल' नङा जायफोर ससियेल मिडिया बिगोमाफोर बिसोरनो बे आरोखि रनजित बसुमतारिया गावनि बियाबाव जिर' थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय एनडिएफबिनि सेंग्राफ्रा फेरेंगानाव सम सफैबा माब्लाबा गारि टायारा लिक जानाय बेथ' 100% जाखागोन बिनि 5 बोसोरल' नालाय माब्लाबा गारि टायार गोजामखौ लायनांगौ
फेरेंगा बिथांनाव EM रनजित बसुमतारी गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय रनजित बसुमतारी EM गाज्रि मोननाङा नोंनि सायाव बुंबावबाय आरो बुंबावगोन सम सफैयोबा। थ' जिखियानो जादोला रायजो राजानाव आंनि बुंनाया जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।